हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनथाम बर'नि गोदान शर्ट भिडिअनि आपडेट लाना फैदों। सेथियाव दङ बिथां दैमुदि क्रिएशन चेनेलनिफ्राय बे जानो हाया शर्ट फिल्मनि भिडिअखौ बिथांमोनहा गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां भिडिअ लानानै फैयो। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। आं उन्दै नंलालै आदा, नों आंखौ बुजायबाय थानाङा। गावनि फंबाय उन्दैनो गियान होनायाव दाय जायोब्ला संसाराव नोंनि बेबायदि आखलनि थाखायनो बिबाजै लाबोनो नागिरदोंमोन आं। बेखौ लाबोहोआ नोंनो। मा सिरि थादो बेलाय? बै समाव आं थानायमोनब्ला नोंखौ जायगायाव खाना बुगौमोन आं, बयनिबो गेजेरावनो। नैथियाव दं बिथां गावरेमा अफिसियेल ब्लग चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा आं हाबा जानो लाजियो कमेडि शर्ट भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां कमेडि शर्ट भिडिअ लानानै फैयो। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां कमेडि भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। आं लाजियो। आं समं खामबायदि जागोन हारसिंनो। जाम्बा, सेंग्रा जालायनानै गोसोनाय गैया नोंहा? आंनानो गोसोनाय दङ। आंजों थाफाग्रा रुवाथि गुरलैया, बेखौनो गोसोथोयो आङो। ए साला, आदैनि खिथाना होगोन आं नोंखौ र'। खिन्थानाङालै, खिन्थानाङा, हामा। थामथियाव दङ एसपि भिडिअ चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा आयनायाव नोंनि महर मुसिक भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां भिडिअ लानानै फैयो। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपशनाव होना दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। आयनायाव नोंनि महर, केमेरायाव आंनि गोसो। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुना हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो शर्ट भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थागोन।